जों दिनै नंनो रिंमानि कारन गांगाय जों साइमानो जे चिनि त्रिपुरा हास्टेनि हयते गोबांमा रोंसोलोंनाय दं त्रिपुरानि फातारो प्रति बছर एभ्रि इयार न परिना बागै थाङो ओमफ्राय जों परिना बागै थांमानि बिसिङाव जों साइमानो जे एभ्रि इयार परिना थाङो खिन्थु हाइपानो जों कायसा प्रब्लेम बा जागा गोजानाव नुजागो जे चिनि त्रिपुरानि स्टुडेन्ट रक बा चिनि पेरेन्टस रक जों कामकाय रक कानेक्शन गदै कलेज बाय चिनि फातारो केबो चिनि आसक सिंजाक जायते गुस्ति रक गदै जतनि आबुनि बागै जोंहा कलेजनि कामकाय प्रपार इनफरमेशन नाहाय कारै जों गोबांमा थार्ड पार्टीनि याकते एडमिशन खालायजागो खालायमानि यागुलो अ जे थार्ड पार्टीनि एडमिशन खालायमानि यागुलो जों गोबांमा प्रब्लेमनि आजागा जों बुकजागो आ प्रब्लेम तै गोबांमा स्टुडेन्ट रक गोबांमा पेरेन्टस रक सिं थानि फायो ओमफ्राय जों आबुनो माने बाहायके तेबो कम खालायमा जेहेतु जों स्टूडेंट फेडरेशन नामनो जों बाहायके ठीक खालायमा नामन बागै जों दिनै प्रेस मिट दिनजांमानि ते आमन बागै न दिनै जों नंनि गोसोआव फायमानि कक गांगाय चिनि त्रिपुरा हास्टेनि गोबांमा रोंसोलोंनाय रक एभ्रि इयार थाङै दङ ते प्रब्लेमबो जों नुजाग जे जागा जों मैक्सिमाम नुजागो जे थार्ड पार्टी बाय थांमानि परे आ जागा बर कलेज फीस कामकाय रिजा गया बर स्टूडेंट पे खायमानि परे थानो आबुनि यागुलो निनी एग्जाम मा आसु गया आबुनि यागुलो आमहाय गोबांमा प्रब्लेम तो स्टूडेंट तो प्रब्लेम कलायो आबुनि लगी लगी जे चिनि पेरेंट्स रक कारण बरसे रां बाय पैसा बाय सपोर्ट खायमानि स्टूडेंट न परिनान बागै चिनि आमा बाबु सं तो बर गतेबो प्रब्लेम फेस कलायो ते जों आमनि कोनो एक्शन बना हारमाया जों साइमानो सब समय एभ्रि नमाहाय इंगि दं जों नंनि न्यूज चैनल लगाबो जों नुइ दं अमाहाय तो आमन बागै न जों बाहायके जों सुबायमान जेहेतु जों आरो रोंसोलोंनाय रंनि बदल आमन बागै जों दिनै कायसा साख्लाय मुंतुइ हेमानि जों ताकलानि सिमि जोंनि TISF ते गोबांमा स्टूडेंट फेडरेशन बाय जों मिलिवै मेनलि जों TISF दंनाय आबुनि यागुलो जोंनि गुबुननि स्टेटआव गुबुननि आजागनि रिजनल स्टूडेंट फेडरेशन बो दंनाय नरंनो जों एडमिशननि बागै जों हेल्प खायमानाय माने नरं जुदि केव फातर एडमिशन ना हाना मुसुंखा नरक जुदि कोनो बेंगलोर फान परिना मुसुंखा नरक दिल्ली परिना मुसुंखा नरक देहरादून गुवाहाटी चिन नर्थ ईस्ट नि बिसिङाव मेघालय रक परिना हांखांखाय जों नंनो जुबानाय बाय सिस्टेम खायनाय जोंनो कोनो फीस कोनो रां जोंनो रिना नांगिया जों बास नंनो कलेज साजेस्ट खायमानो कारण नरक इनफरमेशन साइमियाके जों थानि कालेक्ट खायमानो ते नरक जुदि एडमिशन ना हाना फुरु कोनो असुबिदा आंके जों डाइरेक्ट चिनि कलेज बाय जों टाइ अप खा ताबु चिनि कलेज बाय जों यागखा गोबांमा रेसपेक्टेड कलेज रक चिनि नर्थ ईस्ट नि ते इंडिया नि जेमन चिनि सेंट्रल नि दिल्ली नि कलेज रक दङ देहरादून नि कलेज रक दङ बेंगलोर नि गोबांमा कलेज रक जों जत माने टाइ अप खायका जे फुल इनफरमेशन दिवै जाते केबो कोनो प्रॉब्लम ताक लाइथुं सकांनि सिमनो जों अमनो क्यूर खायमाननि बागै बा अमनि प्रिवेंशन ना हामाननि बागै जों स्टेप ना हारजाका नरक चिनि अ जागानि हयते TISF नि जुदि कोनो हेल्प नांगांगा सुबा जों नांखानो एडमिशन ना हानांगा जों चिनि नंबर डिटेल्स चिनि TISF नि फेसबुक पेज दङ त्रिपुरा इंडिजिनियस स्टूडेंट फेडरेशन नि आ जागाव जों रिजागनाय ओ TISF नि जतो चिनि डिविजन दङ जतो डिस्ट्रिक्ट न डिविजन नि नंबर कन्वेनर दङ जों नंबर दिनाय नर बर बाय कांटेक्ट खायमाने यागुलो नर कलेज नि इनफरमेशन बो कलेज बाहाय बर नंनो प्रोवाइड खायनाय आबुनि यागुलो नंनि फी स्ट्राक्चर नंनो बाहायगा थाङा एडमिशन नंनाय जों जतो नंनो जुबानाय कारण जोंहा जागाव ऑफिशियली बो गोबां बर बाय मीटिंग खाय जों बर बाय अलरेडी टाइ अप हुंखा टाइ अप माने यागुलो जों नंनो कलेज नि नंबर जुदि नंग नांखाखै जों बंनो बदिनाय नंनो कलेज नि हयते हेल्प खायजानाय चिनि हलते हेल्प खायजानाय विदाउट एनी कस्ट जों कोनो अजागाव जों रां मोननो हायो कोनो बया जेहेतु चिनि TISF नि सामु ते एभ्रि इयार न प्रॉब्लम जों नुगु आबुनि बागै जों स्टेप ना जाका ताकलानि सिमि जे जाते तैसा उलनि सिमि जाते आंदि तांथुं आबुनि बागै जतनो अ प्रेस मीडिया नि इंगै आं दिनै TISF नि प्रेसिडेंट तेचिन लगे और TISF नि गोबां बदल रकनि दङ माने डिविजन नि सरि अब आगरतला दङ मोहनपुर सिमना ते गोबां स्कुल नि इनचार्ज रक दङ कलेज नि इनचार्ज रक जों जतनो नंनो तिनि और आसुगै नंनो सुबाना बागै जों जागा रिडिं जा त्रिपुरा तो जों एडमिशन हेल्प खायनो दङ गोबां कलेज रक सो आउट अफ त्रिपुरा नि जेता इशू दङनि तिनि सिमि जों जेंजाखा नरक जोंनो गोरोङै मानो सोंबाय चिनि डिटेल्स रक TISF नि चिनि फेसबुक पेज दङ त्रिपुरा इंडिजिनियस स्टूडेंट फेडरेशन नि अमो ताइको एडमिशन जों अलरेडी गोबां जारा जोंनो सिननाय रबर तो ngैनो दंखा जों अलरेडी गोबां एडमिशन बो खायबायखा तो जारा सायबायनियाखौ
bongni bagaibo जों saimani bagui noromni torof hoite जों o saklaimano tini simi saklaijaka nok tini simi pano जों contact खाइमानो खोनापानो खाइमानो जे ताबो admission season tongnai जों जेसे help खाइमानो जों खालामो Abo ki Tripura wanjai jotono da. जे चिनी तो सामुं तो जों तो जागा चिनी मेन त्रिपुरा मो थांनि जे चिन बुबाग्रानि वानसुमु तो थानसा तो जों थानसा हिनि ओ जागा जों त्रिपुरा नि जे सोलों सोंनाय थानाय जतननि न जों नायनाय जेसेबानो जों साहाय्य खायनो हायगाङै जों जतबाय न जों बरफनो वेलकाम खायनाय जों बंनो हेल्प खायनाय